न'निफ्राय एयारपर्टआव थांगासिनो नै ड्राइभारा आंखौ दोनलांदो नालाय बिनिखायनो लामायाव भिडिअ खालामलांबाय थादो आरोना आङो लोगोफोर इस संडे तो ऐसा टाइम गुजर गया। बाइक खरीदी क्या? नया हाँ अभी नया लाया है तू पहले चीज प्लेटफर्मनिफ्राय फ्लाइटआव गाखोनो बासाव थांबाय थानायाव बासानिफ्राय थिखांलांदोंमोन आरो आं बेखौ भिडिअखौ
हमें आपको बताते हुए बेहद खुशी है हम आपके लिए इस समय पर एक और इंडिगो टाइम अराइवल ला सके। गुवाहाटी में आपका स्वागत है। आपसे निवेदन है द्वार खोलने। Passengers, please remain seated. Cabin crew disarm all slides. Thank you. आपसे निवेदन है द्वार खोलने के बाद कृपया विंडो शीट्स बंद कर दी और एग्जिट गुवाहाटी खोल दें। मोनफैबाय धन्यवाद। आरोना लोगोफोर ओंखारनो जाबाय